ओमफ्राय नै बेफोरबायदि दं ओरैबायदि गोजौ अन्थाइ नाय आल्ट्रा वाइड एंगेल होबाबो केपचार खालामनो हाबावा ओरैबायदि गिदिर अन्थाइआ फाग्लासो नुबाय एसे दै नांगौ ना मा होनदों दैयानो बैयावसो गयो बै ओरै थांगोन दलद थानोसो सानैबो ओरैबायदि नै हाजो सिङाव बेफोरबायदि जायगाया ओमफ्राय नै ओरै मानबायलायनानैसो गाखोनांगौ जायो सिङाव फैबाय आरो जोङो आफा बावनानि देरायाव बेफोरबायदि आरोना नोंथांमोना नायलांबाय था अब्ला नै बेफोरबायदि ओरै नै नाबथालायनानैसो हाबनो गोनां जायो बेबायदि आरो डेन्जार जायगाया सिङाव अन्थाइ दन्दर हाबदों लोगोफोर आंनि सिगां सासे दङ सिङाव जोबोर गोजान दैमारि चेनेल अनारबो फैदों नै जों सानैजों फैदों अब्ला नोंथांमोना नायलांबाय था आरो मा होनो लोगोफोर मोनसे ब्लग बानायनायाव जोबोर खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जाहाथे बेबायदिनो आंबो नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअ लाबाय थानो हायो अब्ला नोंथांमोना नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आं ना मा होनो लोगोफोर नैबे गाहायनिफ्राय गोजौसिम मथा मथि आराय फुटखौ हमनानै ला आराय फुट जागोनदां ओमफ्राय ओरैबायदि नै रोमै सिङावलाय थानो जोबोर बरिया गुसु नै ओमफ्राय बेफोरबायदि जायगा दंलाय नै ओरैबायदि नै बेफोरबायदि हाबलांगासिनो नै माने नै माबाया दा हान्थुखरा नै हाबलांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांखागोन नै बिथाङा दैमारि चेनेल अनार हाबगासिनो जों दा मोननै ब्लग बानायगासिनो थारमाने जों बे बाबा बावनासा देरा न'सा न' सिङाव हाबगासिनो जोङो जोबोर खस्थ'यै हाबदों नोंलाय सिङाव हाबनो हायो नायसै सिङावथ' ओरैबायदि खोमसिखा जाहैबाय टर्च लाइट फ्लेस होनानै जोङो हाबगासिनो फ्लास होदों नै बिथाङाबो जों दा नै हान्थुखरा लानानै लोगोफोर माबायदि जोबोर खस्थ'सो दावखोगासिनो लोगोफोर हाबनो गोनां जायो नांखाजोबो आरोना ओरैबायदि खस्थ' माने मोदोमाथ' ओरैबायदि लेथ्रा जाजोबखासिगोन आरोना नोंथांमोना नायलांखागोन थांबावगोन ना थांला नाजानायबावनि बेसेबांसिम हायो बेनोथ' आं सिगाङावबो खनसे बुंखाबायमोन लोगोफोर थारमाने नै जों ओरैबायदि खस्थ'जों सेस्था खालामनो हाबाय आरोना बिबद ब्लग चेनेल जानायजों नायलांदो ओरैबायदि खस्थ' आरोना माने मोनसे ब्लग बानायनायाव जोबोर खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोना अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नोंथांमोना जोंनि खस्थ'खौ नुनानै अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंसिनि अननायाव जोङो गोजौ फारसे दावखोलांनो हायो मेंनायबो मोनबाय नै गोलोमबाय ओरैबायदि खस्थ' नै नोंथांमोना नायजोबनो हागोन ओरै सिङाव हाबलांनो सेस्था खालामबावनो नागिरदों नोंथांमोना नायलांखागोन नै ड्रेसफ्राथ' नायजाखालायानो जाहैबाय लेथ्रा ओरैबायदि माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय खिन्थु जोंथ' दा नुला जों जास्ट ब्लग बानायबाय गावनि महरखौ जों नुथ'ला दा बर्थमान नै आं माबायदियाव दङ एसे खस्थ' जायो नोंथांमोना सोरबाफोर फैनो लुबैया फैनो हागोन नाथाय जोबोद खस्थ' आरो मानसि मोदोम गिदिर जाबाय नालाय जोङो बेजों हाला आरोना ओरैबायदि खस्थ'नि हाबबाय जोङो नोंथांमोना नायलांनो हागोन माने ओरैबायदि गोथौ दङ सिङाव जोबनो रोङा मानसियाथ' हाबजाला जाहैबाय नोंथांमोन अन्थाइ हगारनाङा दे अननानै नोंसोरो बांद्राय अन्थाइ फिसाफोरखौ अन्थाइ फिसा दागानलाबाय
जोंनि सिङाव एसे ब्लक बानायदों बाबा बावनासादनि न'साखौ जोङो बाबा बावनो ससियेल साननि मिडियायाव बेरायाव देखायनो सेस्था खालामदों जाहाथे मानसिफ्रा फैनानै नायफैयो बयबो बिनि थाखाय नैबे सिङावबो दंबावो नै बे सिङावथ' दा मानसि हाबनो हाला जाहैबाय ओइ ओमफ्राय बेफोरबायदि माने बे सिङाव जों जुदि हाबलांनो हायोमोनबा हानायखिनि आरो नाजाबावगौमोन आरो ना होमबाबो आं भिडिअखौ जोबोद गोजान दंबावो बिजों हाबलांजाला ओरैबायदि खस्थ'जों हाबबोबाय आरो ना जों र' गसंनो दे गसंदो दे दाथ' ओरै गैहैला जाहैबाय बेफोरबायदि हाबनो हानाय होनबा जों नैबेजों हाबलांबावनो सेस्था खालामदोंमोन हाबलांजाला दे लोगोफोर जोबोद गोजान दंबावो बेजों हाबलाङोबा ओमफ्राय नै बेफोरबायदि नैबेजों ओइ नैबेजों ओंखारजाना जाया मानसि हाबजायोबा ओंखारजायो बैजोंना नैजों ओंखारजासिगोन दां होनबा मानसिया हाबजायो मानसिया जुदि हाबनो हायोबा हाबजागोन प्रब्लेम गैया नैबेजों मानसिया बिदिनो हाबजायोबा ओंखारनो हायो र' दा आं रिटार्न थांगोन